दिनै 2 मार्च आं दिनै नैबे सुबनखाता जायगानि उपेन्द्रनाथ ब्रह्म मेमरियेल एमइ स्कुलनि लांगोनायाव थानानै बाथ्राखौ बुंदों। नैबे जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म मेमरियेल एमइ स्कुल। दा दिनैनि बे 2 मार्चआवनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय गिदिर मोनसे थांखि लानानै आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय दिनैनि बे 2 मार्चआवनो आन्दलननि बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सोमावसारनाय हाबाफारिखौ लाजेनदों। आरो बे सोमावसारनायनि हाबाफारिखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि थांखिखौ गोसोखांनानैनो आं दिनै नैबे सुबनखाता जायगायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि नामाव लुनाय स्कुलनि लांगोनायावनो रायजो राजाफोरखौ लानानै आं दिनै गोसोखांनो थाखाय बे बाथ्राखौ बुंनो ओंखारनाय जादों। जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय सोमावसारदोंमोन आरो बिथांनि दैदेननाय सोमावसारनायाव हाजार हाजार बर' फिसाया पुलिस मिलिटारिफोरजों बुख्रुबजादों, गावख्रुबजादों, न' बां सावजादों, गोबां मानसि थैदों आरो गोबां बर' आइजोफोर जिनाहारि खालामजादों। बे दिनै बयनिबो गोसो गोरबो बिखायाव दिनै हाबनानै दङ। आरो इभेन नैबे सुबनखाता जायगानि गासै 17टा गामियानो 17 villages have been burned by the Assam police। बे माबा सावजादों, 17टा बर' गामिया सावजादों आरो 17टा गामिनि बर'फ्रा गासै 250 जनसो फेमिलि, गासै 1000 जनसो मानसिफ्रा सानद्रुप जंगलाव थांनानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों, आलाय सिलाय थानो गोनां जादों, रावबो थानो हायाखै, जोबोद अयथासार। बेनिखायनो बिथांमोनहा दिनै बे बाथ्राखौनो गोसोखांनानै दिनै जों ज'नो बे 2 मार्च जे बड'फानि आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि सोमावसारनाय, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमां बे थांखि, बेखौ जों दिनै गोसोखांफिननानै रायजो राजानो मिथिहोनो होननानै ज' जानाय जादों। दा बड'फानि बे थांखिजोंनो आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनाया जादों। दा बे आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो जों सिगाङाव 1993 आव BSc मोनसे माने खुंथाय जों मोननो हादोंमोन। आरो बिनि उनाव बड'फानि जे गेरेमसा हारि दानायनि थांखि, बे थांखिखौनो लानानै आरोबाव BScजों जालिया होननानै आरोबाव आलादा भाबैनो मोनसे BLTनि सशस्त्र संग्राम खालामनायनि गेजेरजों 2003 आव BTC मोनसे आलादा खुंथाय 6 शेड्युलनि आन्दाराव जों मोननो हादोंमोन। आरो बे BTCआ जोंनि मोनसे दरलायसे रायजो बादि बियो जोंनो भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनो भारतनि संबिजितनि 6थि फारिलाइजों BTCखौ जोंनो होनाय जादोंमोन। आरो बे BTCआ जोंनिनो मोनसे खुंथाय आलादा रायजो बादिमोन। दा बे आलादा रायजोनि गेजेरजोंनो जोंनो माने जोंनि बर'फोरनि राव हारिमु कालचार जौगानायनि थाखाय जोंनो गोहो होदोंमोन, लेजिस्लेटिभ, एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनान्सियेल पावार। दा बिनि गेजेरजों जोङो बर' हारि दानायनि, गेरेमसा बर' हारि दानायनि थांखिखौ जों मोनफा मोनफा जाफुंहोगोन होननानै जों मिजिं थिदोंमोन। दा मावदों, गोबाङानो गोबां खामानि जालांदों, बर' रावाबो थिदुराव हाबदों आरो बर' रावा BTCआव अफिसियेल रावबो जादों। खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा जाबाय, जोङो नैबे 2020नि 27 जानुवारियाव जा बिटिआर सुक्ति जाबाय, बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों जे मोनखानाय BTC 6 शेड्युल, बे 6 शेड्युल BTCखौ फोजोबस्रांना लाफिननाय जाबाय। दा जों दि बे जायगानि मानसिफ्रा बयबो दुखु मोनदों। दा जों एफा गिदिर मोनखानाय जोंनि गोहो, बे गोहोखौ बिटिआरआ जुदि फोजोबस्रां लाबायब्ला जों बेखौ रावबो सापर्ट खालामा, जों बेखौ रावबो गनायनो हाया होननानै दिनै बे जायगानि मानसिफ्राबो एकगत बयबो गोख्रोङैनो दङ। आरो आलादा रायजो सोरजिनायनि जायनाखि थांखि, बे थांखियाव बिथांमोनाबो बयबो गोख्रोङै गाबथानानै दङ। आरो बड'फानि जायनाखि आलादा रायजो दानाय, गेरेमसा बर' हारि दानायनि जायनाखि फिल'सफि, दा थांखि, बे थांखिखौ बिसोर दासिमबो गोख्रोङै सापर्ट खालामो। बेनिखायनो दा जोंनि गेजेराव जायनाखि बिटिआर लाबोलायनानै गुलाय गुजाय जाबाय, BTCनि खोमथाखौ फोजोबनो नागिरबाय, बेयाव जों रावबो
एकगत नङा। दा दुखुनांथाव बाथ्रा जाबाय दिनै जि बर'फोरनि दैदेननायाव जों बारसोमदोंमोन, थैथां जुजिदोंमोन, गोबां मानसि थैदोंमोन, गोबां मानसि माने भिक्टिम जादों। दा बे बर' फरायसा आफादनि बड'फा दैदेननाय बर' फरायसा आफादनि दिनै दैदेनगिरिफ्रा दिनै भुलावनो दिनै गोरोन्थियावनो दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै लाना फैबाय। आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि मोनखानाय जायनाखि रायजो मोनखानाय एरिया, बे एरियाखौ दानख'नायनि जायाखि माने एकर्ड खालामना लाना फैबाय। बे जोंनि डिस्ट्राक्सन, बियो जोंखौ फोजोबनाय, जोंनि मोनखानाय रायजोखौ फोजोबनाय बियो। दा जों बेखौ खुनु जों गनायनो हाया। दा जोंनि रायजोखौ जों बोरै दानख्लाबफालाय, जों मोनखाबाय, जों बेखौ बारायफिननांगौसो। दा दिनै बेफोर खेथ्रआव दिनै जों बयबो गोख्रों दङ बयबो। आरो रिसेन्टलि जायनाखि हेमन्त बिश्व शर्मा बुंलांबाय जे दानि फरायसाखौ जों जुदि आगोलावनो मोननायमोनब्ला बिटिसि सुक्तिया जानाय नङामोन, ओरै होनना बुंनाय जादों। दानि फरायसा आफाद माने डिफेन्स बर' दैदेननाय फरायसा आफादा जुदि बै जुदि 2003 आव मोननायमोनब्ला बिसोरखौ, बे समाव बिटिसि सुक्तिया जानाय नङामोन। माने एफा मोजां सुक्तिखौ जों खालामनो नङामोन। दा जों बिटिआर सुक्तिया बिसोरखौ बै समाव मोननायमोनब्ला बै समावनो बिटिआर सुक्तिया मोननैसो जागौमोन, ओरै होननाय जादों आरोखि। आरो दानि बिटिआर सुक्तिया जेबो गैया, बिटिसि सुक्तिया बिराद गिदिरथार बिदि होननानै बुंनानै दानि एबसुखौ ओरैबायदि गाज्रि रोखोम माने हेमन्त बिश्व शर्माया माने गाफ्लेनाय बायदि बाथ्रा बुंनाय जादों। खोब दुखु मोननाङो जोङो जे फरायसा आफाद जों जेराव थानानै मावबोदों, बर'फाया जेराव माने जोंनो मोनसे गिदिर मोनसे थांखि होलांदों गेरेमसा हारि दानायनि फरायसा आफादनि गेजेरजों। दा दिनै बे फरायसा आफादनि आफादगिरिखौ जुदि बिदि बुङोब्ला जोंबो दुखु मोनो।